बे समाव ट्रेन दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब। नोंथाङाबो IRCTC नि गेजेरजों ट्रेन टिकेट बुकिं खालामो नामा? अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय। जुदि नोंथाङा IRCTC नि गेजेरजों ट्रेन टिकेट बुकिं खालामो, नाथाय दासिमबो आधार कार्डजों एकाउन्टखौ लिंक खालामाखै, अब्ला नोंथांनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। दिनैनिफ्राय रेल बिफाना ट्रेन टिकेट बुकिं खालामनायनि नेमखौ सोलायबाय। नंगौ, दिनैनिफ्राय थामहिनबा 5 जानुवारिनिफ्राय रेल बिफाना ट्रेन टिकेट बुकिं खालामनायनि नेमखौ सोलायबाय। बे सोलायनाया लाख लाख नोगोरारिफोरनाव थोंजोङै गोहोम गोग्लैहोनो हागौ। गोदान नेमफोरा मा आरो बेनि थाखाय मा राहाफोर दङ? गोबाव खालामालासे नोंथांमोननो फोरमायनि। खुलुमबाय, आं बन्दना नार्जारी। नोंथांमोनहा नायगासिनो दङ बड'लेण्ड रादाब। दिनैनिफ्राय रेलवेआ टिकेट बुकिंनि नेमाव मोनसे गेदेर सोलायनाय खालामदों। जुदि नोंथाङाबो IRCTC एप एबा वेबसाइटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों ट्रेन टिकेट बुक खालामो, अब्ला नोंथांनि थाखाय बे रादाबखौ मिथिनाया जोबोद गोनांथार। जुदि नोंथांनि IRCTC एकाउन्टआ आधारजों लिंक गैया, अब्ला नोंथाङा कनफार्म टिकेट बुक खालामनो हानाय नङा। गोदान नेम बादियै आधार फोनांजाबनाय गैयालासे IRCTC बाहायगिरिफोरा फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम अनलाइन रिजार्भ टिकेट बुक खालामनो हानाय नङा। मख'नो गोनांदि बे समाव हरखाब आरो सरासनस्रा रिजार्भेशननि थाखाय बांसिन होंगो दोंगो जायो। बेबादि थासारियाव KYC गैयै बाहायगिरिफोरा बे खैफोद गोनां समाव सिस्टेमनिफ्राय गोजानाव थागोन। आधार कार्डजों IRCTC एकाउन्टजों माबोरै लिंक खालामनांगौ बे समाव मिथिनानै लादो। गिबियावनो IRCTC एप नङाब्ला www.irctc.co.in आव हाबनानै माय एकाउन्टआव क्लिक खालाम। बेनिफ्राय अथेन्टिकेट इउजाराव थुनानै हो। बेनि उनाव आधार एबा पान अप्शन नुनो मोनगोन नोंथाङा। आधार अप्शनाव थुनानै नोंथांनि आबुं डिटेल्सखौ होनांगोन। बेनि उनाव नोंथांनि मबाइल फनाव OTP फैगोन। OTP खौ होनानै गावनि गनायथिखौ हो। साबमिटखौ क्लिक खालामनानै रोखा खालाम। जेब्ला बेयो जाफुंसार जागोन, अब्ला कनफार्मेशन नुजागोन आरो बेनि उनाव नोंथाङा फिन लगइन खालामफिननांगोन। बिब्दिब्ला नोंथाङाबो सासे रेल दावबायारिब्ला थाबैनो IRCTC एकाउन्टजों आधारखौ लिंक खालामनानै लादो। बे समाव ट्रेन दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोनां रादाब। नोंथाङाबो IRCTC नि गेजेरजों ट्रेन टिकेट बुकिं खालामो नामा? अब्ला नैबे रादाबा नोंथांनि थाखाय। जुदि नोंथाङा IRCTC नि गेजेरजों ट्रेन टिकेट बुकिं खालामो, नाथाय दासिमबो आधार कार्डजों एकाउन्टखौ लिंक खालामाखै, अब्ला नोंथांनि थाखाय साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। दिनैनिफ्राय रेल बिफाना ट्रेन टिकेट बुकिं खालामनायनि नेमखौ सोलायबाय। नंगौ, दिनैनिफ्राय थामहिनबा 5 जानुवारिनिफ्राय रेल बिफाना ट्रेन टिकेट बुकिं खालामनायनि नेमखौ सोलायबाय। बे सोलायनाया लाख लाख नोगोरारिफोरनाव थोंजोङै गोहोम गोग्लैहोनो हागौ। गोदान नेमफोरा मा आरो बेनि थाखाय मा राहाफोर दङ? गोबाव खालामालासे नोंथांमोननो फोरमायनि। खुलुमबाय, आं बन्दना नार्जारी। नोंथांमोनहा नायगासिनो दङ बड'लेण्ड रादाब। दिनैनिफ्राय रेलवेआ टिकेट बुकिंनि नेमाव मोनसे गेदेर सोलायनाय खालामदों। जुदि नोंथाङाबो IRCTC एप एबा वेबसाइटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों ट्रेन टिकेट बुक खालामो, अब्ला नोंथांनि थाखाय बे रादाबखौ मिथिनाया जोबोद गोनांथार। जुदि नोंथांनि IRCTC एकाउन्टआ आधारजों लिंक गैया, अब्ला नोंथाङा कनफार्म टिकेट बुक खालामनो हानाय नङा। गोदान नेम बादियै आधार फोनांजाबनाय गैयालासे IRCTC बाहायगिरिफोरा फुंनि 8 रिंगानिफ्राय बेलासिनि 4 रिंगासिम अनलाइन रिजार्भ टिकेट बुक खालामनो हानाय नङा। मख'नो गोनांदि बे समाव हरखाब आरो सरासनस्रा रिजार्भेशननि थाखाय बांसिन होंगो दोंगो जायो। बेबादि थासारियाव KYC गैयै बाहायगिरिफोरा बे खैफोद गोनां समाव सिस्टेमनिफ्राय गोजानाव थागोन। आधार कार्डजों IRCTC एकाउन्टजों माबोरै लिंक खालामनांगौ बे समाव मिथिनानै लादो। गिबियावनो IRCTC एप नङाब्ला www.irctc.co.in आव हाबनानै माय एकाउन्टआव क्लिक खालाम। बेनिफ्राय अथेन्टिकेट इउजाराव थुनानै हो। बेनि उनाव आधार एबा पान अप्शन नुनो मोनगोन नोंथाङा। आधार अप्शनाव थुनानै नोंथांनि आबुं डिटेल्सखौ होनांगोन। बेनि उनाव नोंथांनि मबाइल फनाव OTP फैगोन। OTP खौ होनानै गावनि गनायथिखौ हो। साबमिटखौ क्लिक खालामनानै रोखा खालाम। जेब्ला बेयो जाफुंसार जागोन, अब्ला कनफार्मेशन नुजागोन आरो बेनि उनाव नोंथाङा फिन लगइन खालामफिननांगोन। बिब्दिब्ला नोंथाङाबो सासे रेल दावबायारिब्ला थाबैनो IRCTC एकाउन्टजों आधारखौ लिंक खालामनानै लादो।